तो हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनेलाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 DHS DME आयुष दा बे एग्जामा माब्ला जामारगोन आरो एडमिट माब्ला डाउनलोड खालामनो हागोन आरो लोगोसे आनजाद डेटखौ फोसावबाय नामा स' बिनिसो गोबां कमेन्ट फैगासिनो दङ आरो लोगोसे टाइमा माब्लानिफ्रायमोन आरो माब्लासिम थाखो दा गोबाव खालामा लोगोफोर जों थांगोन अफिशियल साइटआव एडमिट डाउनलोड खालामग्रायाव आरो लिंकआ नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव मोनगोन आरो बेनिफ्राय चेक खालामनो हागोन जेब्ला एक्टिभ जायो दा फाइनाली जों फैबाय लिंकआव दा बे एक्टिभ जाथ'वाखै दासिमबो लोगोफोर आरो नोंथांमोना एडमिट मोनोब्ला सिगांनिखौसो मोनगोन खिथाखाबाय स' बेयाव जोङो जास्ट फकास खालामगोन सिलेबास एन्ड टाइमखौहाय दा लोगोफोर बेयाव मोननै लिंक मोनदों बेनो जाबाय एडमिट कार्ड ग्रेड 4 नोंथांमोना मोननै मोनदों बे मोननैनि गेजेराव जायखिजाया मोनसेनिफ्राय एडमिट डाउनलोड खालामनो हायो स' बिनिफ्राय ग्रेड 4आ सिगां जाग्रोगोन आरो ग्रेड 3आ उनाव जागोन नन टेक्निकेला दा बे ग्रेड 4 एग्जामा जाग्रोसिगोन जेराव नोंथांमोना 22 जानुवारि मोनगासिनो दङ डेटखौहाय बे मोनसे टेन्टेटिभ अफिसियेलि दासिमबो डिक्लेयार खालामाखै जायखिजाया 22 जानुवारियाव आरो लोगोसे ग्रेड 3आ 12 फेब्रुवारियाव जानायनि चान्सआव थांगासिनो दङ ग्रेड 4 आरो ग्रेड 3 हिसाबै बे जाबाय नोंथांमोननि नन टेक्निकेल एग्जामाव स' बिनिफ्राय टेक्निकेल एग्जामा जाखांखाबाय रिजाल्टआ नोंथांमोना उनाव होगोन एडमिट नोंथांमोना 7 डेजनि सिगां मोनगोन जेरै ग्रेड 3 आरो ग्रेड 4 स' बिदिब्ला टाइमिंआ बेसेबां जागोन अके टाइमिंआ लोगोफोर 1.5 घन्टा एग्जाम जागोन जेरावनोखि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया आरो बे एग्जामा मोनसे कम्बाइन एग्जाम गासैबो डिपार्टमेन्टखौ लानानै मोनसे कम्बाइन एग्जाम जागोन आरो पस्टआ 2000 ओंखारबावदोंमोन बे दासिम एप्लाइ लिंकआ एक्टिभ जायाखै माखासे जाहोननि थाखाय बन्द जाथ'दों आरो बे थाबैनो जागोन आरो गासैखौबो लानानै बे पस्टआ DHS एबा DME आव 7000 जाना दङ जेराव ग्रेड 3 ग्रेड 4 टेक्निकेल स्टाफखौ लानानै स' बिनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा सिगांनि थागोन आरो एडमिटआव गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन दा नोंथांमोना जइन वेसआव थांनानै एग्जामखौ हैनांगोन स' बिनिफ्राय बे एग्जामाव साबजेक्टआ मा फैगोन बेखौ खिथाबावनोसै जाहाथे नोंथांमोना फरायखायो बेनो जाबाय नोंथांमोननि इंलिश मेथ्स साइन्स जीके स' बे मोनब्रै साबजेक्टनिफ्राय फैगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया जाहाथे मोजां फरायो आरो एग्जामनि टाइमिंआ जाबाय 11टामोन सिगाङावहाय दायो चेन्ज जाबाय दा जायखिजाया बे सिलेबासखौ नायदो इंलिश मेथ्स साइन्स जीकेखौ नायथार जाहाथे नोंथांमोना मोजां नायनानै पास खालामनो हायो स' बिनिफ्राय टाइमिं होनोब्ला सिगाङाव जोंहा 11टामोन दायो चेन्ज जानानै गोदान नटिसआवहाय बेबायदि फैदों बेनो जाबाय 1 PM निफ्राय 2:30 सिम स' बेयाव जागोन आरो बेलासियाव दा बे मोनसे टेन्टेटिभ चेन्जबो जानो हागौ नाथाय नोंथांमोना आपडेट मोनदों जानांगौ गुबुन पेजआव थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना ग्रेड 4आव क्लिक खालामबा बेबायदि पेजआ मोनगोन स' बेनिफ्राय लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगोनो एडमिट डाउनलड खालामबानो जाबाय एप्लिकेसन नाम्बार इउजार नेमखौ होनानै बा पासवर्ड होनानै स' बेनिफ्राय एडमिटआ डाउनलड जायाबा बे कल नाम्बार दङ बे टल फ्रि नाम्बाराव कल खालामबानो जाबाय जाहाथे टेक्निकेल इसु जायोब्ला माब्लाबा एडमिट गवा आरो दा लोगोफोर लिंकखौ आं डिसक्रिप्सनाव होना दोन्दों जेब्ला जायो स' नोंथांमोना लिंकखौहाय एक्टिभ जानाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामबानो जाबाय आरो जेब्ला एक्टिभ जागोन आं नोंथांमोननो फिन खनसेबाव आपडेटखौ लाना फैगोन